बीजेपी गवर्नमेंट बरक जे राइट टू स्पीच बरक नाइया बीजेपी गवर्नमेंट बा मोदी बिनि एगेंस्ट कक साकाय हिंखाय बनो जेल चबदी बनो यूएपी आइन अबस्थितक दी आबनो देशद्रोही खायदी सेडिशन एक्ट बदी त्रिपुरा बंखाम थई काजे अजित देवर माजे खायमान ति आबनो इनटलारेंस ओई इनटलारेंस जरा खायनाय इ देशनि बरक ताकले बरंनो विसर्जन देनाय तावाना टेलियमरा हस्पिटल थांग नाय फैखा ओ सरायनि बुसा फलजां ओ जे बुसा जे आबो खुरिनि बुसा आबोनि बुफा ओबोनि बुमा बनो सावानो आं सागानायदि आनि बुसका अनलगे कैमरा तंग नों तातालता सादि नों आइ सागे गितु उलो नोंनिया बुंनो ना आं सार आं ताताल साया आं जा सयबनो मा सानाय आनि रेशन कार्ड करे रेशन कार्ड कमाई थांगै रेशन कार्ड ताइगेसे कतल खायनानि केबानो सुबाया एमनकि बुसा फालमानि जे 30,000 और 30,000 रांनि पर्यन्त कमिशन शाखा बीजेपी नेतारक इजे विकास देबबर्मा मंत्री बिनि चालारक आबो सिमिया यां दक्षिण त्रिपुरानि आबांसरा जुलाइबारी ब्लक शुक्लाचरण नवातिया मंत्रीनि कन्स्टिट्युएन्सि ताई और अंखा गोबां मा आं जास्ट उदाहरण मानी इनके बरक जो कक सागो विप्लव देव सागो प्रमाण करते बोले राजनीति छाड़बो आबरक तो ताताल साइनो बरक आबो ओ जागा सक पायो कई बरनि कमनि कोनो भ्यालु करुई ताबक चंगमारी थांग्राथन बसकांगो आबो तुई जों सारा त्रिपुरा जों सभा खायनाय एवं इ गवर्नमेंटनि बरंनि नीति जदि बरक स्लाइया लामा नखरै ताइबो गोबां बरंनो तुई आबोनो सुंका सुनाय सर पाइथागो